आलासि जाहैसैलाय एसे बिबोनांनाव दतमायाव Mama, baby's name. एसे आलासि जानानै फैसैलाय नै आलासि जाग्राफ्रा मालाय सिगांथारबाय दा आङो नै गारि नेगासिनो दङ बाथारमारियाव माखासेफ्रा बाइकजों थांबाय बाइकआव जायगा थोआ नालाय आंहा मटर नेगासिनो नै आंना गारियाबो फैगौ विंगारजों थांसै आङो दतमा ना गारियाबो जा बिरखा नै लोगोफोर बिदिब्ला थ'दो लोगोफोर नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे दतमासिम फैलाव बिखाया खोमसि हरनि उना सानजायो खोदांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन आलायारन si bara parlangba bibwnang dalayau dagaba sanjayo kedangau sedang nujabge failau bikaya kamsi horni una sanjayo kedangni गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन दा नै लोगोफोर आङो गारिनिफ्राय ओंखारनानै एसे थाबायगासिनो ससे थाबायनांगौ नालाय बेनो न'आ नुहुरबायबो लामा सेरावनोखा अखा हानानै नै लामायानो जाला आवगायाव बैयावसोमोन न'आ दा बेयाव गोदानसो खारबोदों सफैबाय मा बाइकआव नांदों माबादों बे सिदा एसे गिसि जादों ना आइदै Himanshu, Himanshu mu? Itu yang sedang sangko. Sir. Apa kira ini? Nung nurak himan. Nurak aja mana nih? Siap nane. Berai. Sedang tur nane. Pintu saja aku nih nane. लेट जाबाय गैया माबानि थाखायनो मिथिनो थाखायनो थाब फैनो आयु खोचो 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 हो दा नै लोगोफोर आङो बिबोनांनि न'आव सफैथारबाय दतमायाव एसे लेट जाबोबाय थाब फैनो होनबाबो जाया मिस्ट्रिफोरबो दं नालाय लेट जाबाय एसे Ngay kecil, kecil minta. Siapa berde? Siapa? Siapa? Siapa dia? Kecil minta. Ayo. Oh, dah dah mana? Kecil minta siapa? Dia kecil minta. Biar dong mo. Sedang mo. Sedang mo. Mama kata. Sedang mo nai nai nani. Kecil minta sedang mo biar.
न' गोदान खारबोनायसो नालाय बिस्रानै लेथें फिथें जोबखा दासो गोदान खारबोदों माबे जुस ना ना जुस लोंबाय मालाय नानिया ना आयु होनबाय बिसोरनो देखायनाय जादों दा हनै नायासै बिसोरो आंबो लोंसै दे दादा दादा होननाय गावदांदां सनाखौ गानबाय आरो नों आबैनिखौनो हो आबैनिखौसो गानो आरो नोङो नानि आलासि जाफैनाया ओंख्रिखौसो नायग्रोयो नै मा ओंख्रि संदों दाउदै एवनाय आलासि जानो ओंख्रिखौसो नायग्रोयो होनदो मैथाजों नाथुरजोंहाय नै नाथुर गोथां नामा बे जा मोजां मोनखादों मैथा नाथुर दाउ एवनाय मेवाइजों हांसोजोंनो दिनैसो मोनजाफेरगोन आं मेवाइजों हांसोजोंखौ मेवाइजों हांसोजों एवनाय जानोसैलाय दा जासोथारसैलाय आलासि जाफैनाया ओंख्रिखौसो नायग्रोजोबो बेयाव भिन्दि एवगासिनो दंबावो न' गोदान नालाय दासो खारबो गोदान मोजाङै जाजोबथ'वाखै पापरबो एवखांबाय नै मोनखांजोबखाबाय जानांसिगौल' दा जोंहा ओंखाम जाबाय नै जोंना आलासिफ्रा नै बियो आंनि बिबोनांनि बिजावजालि मा ओंख्रि गोथाव बाबा दाउ नै मालाय दाउ फेन्दा लानानै जाथारबाय नै खुंगुरा मालाय दाउ नै दाउ मा मामिया हांसोबो जाबावदोंसै ना बिस्रा हांसो जायानो रावबो सेंग्राफ्रा हांसो जाया कुसुमिथायालाय मा जादों कुसुमिथा कुसुमिथा नों मा जादों हो नोंहा मा जादों आनै दाउदै ना बदर जादों बदरसो जादों जायो बेखौनो आंनो खिथालायबावबाय दहाय दालि दाउदै दाउ पापरल' जायो मालाय बिस्रा दाउदै जायासै हिमानसुमोनहा दाउदैखौ जाग्रोजोब्बायदां नै नानि मैगङा मेरलाथार भिन्दिया मोजां जादोंमोन औ गोथावबो दे न'निया आलदा जाथारो जानाया बे मैथाबो जाया माबा सेवबोजोब्बाय हनै अखा नांबा माबायो हनै मालाय सासेया मोसागासिनोसो दंहैबावो हरैसो थांनानै मामिया गाबोन समफोर रबिबाराव नै बियो बिबोनांनि बिखुनजो मोसाबावबायसो सिन्देला गानदों मा थांगोरदों नोंसोर आंहा माबाजों थांगोन मानिया न'निया आंनावसो दां दा जोङो जाखां लोंखां थांनो ओंखारबाय लोगोफोर नै बेनो जोंना बिबोनांनि फिसाया ओमफ्राय नैबे बिबोनांनि बिबोनां नैबेहा फिसाय लांथियाया आङो थांसै नानि नै बेखौ आं बायगोन र' बेखौ नायसिन नामा सिलाय मामा बायगोन दहाय बेखौनो गाहायाव बुनानै गारनानै बेरायगासिनो दंमोन दा नै फिसालाजों फिसाजोजों बिफाजों मटर साइकेलजों थांग्रोसिगोन ओमफ्राय आंहा जायगा थोआ नालाय विंगारजों थांसैलाय थांसै आंबो थांखानोसै दा आङो दतमानिफ्राय बिबोनांनाव थांनानै न'आव सफैफिनबाय अखा हानानै थान्दा थानानै दिनैसो सान्दुं दुंदों नालाय जा गरमसो मोनबोबाय नै थफ्ला थफ्लि लानानै फैलायबाय आङो आलासि जाहैनानै नारजि लाबोदों नै लोगोफोर नारजि दंमोन नालाय बिबोनांनाव बेखौ लानानै फैदों ओमफ्राय नै बे गाइखेरखौ लामायाव बायनानै लाबोदां मोजां नङा नङाथाय दतमा खाथिनि मा होनो मलानदुबियाव बायनानै लाबोफादों लामायाव गारि लाखिनानै मानसिफोर बायनानै लाबोदों नालाय आंबो बायनानै लाबोफाबाय
बेनि खुमब्रा लाबोदों खुमब्राबो दं नालाय बिसिनाव खुमब्रा लानानै फैबाय ओमफ्राय नै बिबोनां हरनाय बेयो गाइखेरा न'आवनो दं नालाय बिसिना ओमफ्राय थाइजौ हरदों थाइजौ गोमोन बै फिथाइ दोनग्रा माबा खादालाय थांमा बै फ्रुट दोनग्राया थाइजौ लाबोदों बयनावबो बे थाइजौआनोसै नै जा गिदिर गिदिरखा थाइजौआ साइज गोनांनो देलाय जाथारनोसैलाय सामफ्रामबो थाइजौनो मैथाबो दंमोन सान्दुं गोसायाव खानो बानानै लाबोआसां मैथा भिन्दि दंलाबायोमोन लाबोआसां बेखौ